हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय ओमफ्राय आं दायो सुजिनि गुलाब जामुन बनायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना आङो सुजिनि गुलाब जामुनखौ माबोरै बनायो मा होयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला आङो बनायनोसै लोगोसे आंनि चेनेलखौ गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो प्लिज। गुलाब जामुन बानायनो थाखाय आङो बेयाव सुजि लाबाय किसमिस लाबाय बेयाव इलाइचि आरो केसर बेयाव गाइखेर सिनि आरो बेयाव थाव दायो नायलांबाय थादो होगोन बेयाव सामससे थाव आरो आं दायो बेयाव होगोन गाइखेर दायो आं बेयाव होगोन सिनि सामससे आरो बेयाव इलाइचि गरथाम देना होबाय आं दायो गोदौबाला सुजिखौ होनोसै दायो गाइखेरा गोदौहांबाय आं दायो सुजि होनोसै सुजिखौ खेबसेयावनो होजोबनाङा बेबायदिनो एसे एसे होनानै एरना होबाय थानांगौ गाइखेरा सुजियाव मोजां नांनांगौ नालाय बेखायनो एकदम मोजां एरबाय गाइखेरा खम जायोब्ला होजाबावगोन दायो आं बेखौ दसे गुसु खालामसिगोन नै दायो बारा गुसु जायाखै बारा गुसु खालामनो नाङा दा बेखौ गुल खालामनोसै आङो नै दायो जाबाय बेखौ गुल खालामनोसै नै आङो बेबायदिनो गेजेराव किसमिस मोनसे होनानै गासैखौबो गल खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नै लोगोफोर कापसे सुजियाव 12टा दिहुनबाय आङो दायो आङो बेयाव फ्राय खालामनो थाखाय थाव होना लानोसै नै आरो आं बेयाव कापनै दै होना लाबाय आरो दायो कापनै सिनि होसिगोन
थावखौ बांद्राय गुदुं खालामनाङा नङाब्ला सायाव थाब गोजा जानानै सिङाव मोजाङै मोननो नागिरा नै आङो बिदिनो बेलथायना होबाय थादों दायो नायदो आरो कालारखौ आङो 6टाखौ बांसिन गोजा खालामदों आरो 6टाखौ बारा गोजा खालामाखै दायो नै सिनिजों दैजों गोदौबाय बेयाव एलाइसि मोननै दोङो नै केसर दाइनैसो होदों नै दायो कालारा ओरैबायदि मोजां जाबाय आं दायो बेयाव फ्राय खालामनायखौ होनोसै दायो आं अरखौ खोमोरनानै 30 मिनिट्सनि थाखाय खोबना दोनसै नाय लोगोफोर दायो एसे बुगाबाय आरो आं बेखौ बेलथायना होनानै 30 मिनिट्सनि थाखाय खोबना दोनबावनोसै दा नै लोगोफोर घन्टासेनि उनाव मोजां बुगाबाय आरो जोबोद समायनाबो नुबाय हायासै ओमफ्राय खर'आव हायफिनलाना ओइ दासो खर'आव हायफिनला सेन्देल ओरैबो आलाय आलाय लाजोबबाय आं खाथियावहाय दे जादो मोनसे जादो लिंखिथ' सुइग्रो गोसा नाफु दे बिबैया माबाना होना सिङाव किसमिस दोङो जादो दे
बेलाय बेहा गोथाव नंगौना नङा खिथाय एरिथिं गोथाव नंगौना नङा नंगौ एबिनिबो नांसिगोन गोथावना थावा जानो दे बायदि बायदि होनायसो बायदि माने एलाइसि केसर न एरि इदिसो जाखायो दा ने गोथाव मामानो हरगोन दे आं जाबाव दे जाबाव नांखौबा होबावगोन आं ओरैनोबा मिस्टिखौनो जानो बायो आय' नै साहा लोंनो होदों इरिखौ नै जाहाय बिया रोजाबावबाय भेरि गुड गोथावबा ओरैनोबा मिस्टि जाया दिनै मा जाथि दे जालाय ददरिया ग्रोब मोनफैदोरे जादोंना जायाखै गोथाव नंगौना नङा नै जाहाय बियाबो जाबाय थादों खनना जानाङा इखौ गारदो दा मोनसे लोगोफोर आंनि सुजिनि गुलाब जामुन बनायनायखौ नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो प्लिज